बे समायना जथुमनायनि गेजेरजों बेखौनो जोंनि गासै बर' माहारिनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे जोङो सेथियाव जोङो खौसेथि जानांगोन जोङो जेखि जायगायावनो थाखोआव थाया मानो जोङो बेखौ जातिनि सार्थआव जोङो बावगारनांगोन आरो जोङो खौसेथिनि थाखाय जोङो आगान सुरलांनांगोन आरो जोंनि सिमाङा बेनो जाबाय जे सानसे नङा सानसे जोङो जेन' बर'लेण्डखौ जों मोननो हायो आरो दिनैसिमबो जोंनि बे एक्स भलेन्टियार्सफोरा जोंनि जातिनि सार्थनि थाखाय गावसोरखौ जे बावसोमदों बेखौ बावाखै बिनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो आसा खालामो जे अराय सम बेबायदिनो मोनसे स्पिरिटखौ लानानै आवगायलांगोन होननानै जातिनि सार्थआव फैबाय थानाय इयुनाव नोंथाङा आङो बेखौनो खावलायनो हास्थायो जेन' एक्स भलेन्टियार्सफ्रा दिनै बिसोरो बेखौ रिभाइभ खालामबाय जांख्रिखांफिनबाय जेन' बेखौहाय गुबुन गुबुन जायगायाव थांनानै जेरावनाखि उनस्लदनानै दङ बेफोराव थांनानै जेन' बिसोरो मबिलाइज खालामहैयो सिरि मोनहैयो